खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय दुर्गा फुजानि। नै लोगोफोर दुर्गा फुजायाव आंबो थगि होदोंमोन आरो माबायदि मानसिफोरा दाब दाब जायगानिफ्राय फैनानै बे दुर्गा मन्दिराव खुलुमफैयो सिबिफैयो एबा थुगि होफैयो नायलांबाय थादो लोगोफोर फारि फारि देखायलांगोन मोननैसो जि हायो फै बिदिब्ला नायलांदो। जादों आङो नैथिनाया जाबाय जायगाया मोजां खालामदों आं जि मटिटिनि थायो सजाय दिनैनि ब्लगानो जाहैबाय दलंला दुर्गा मन्दिर बेयाव थगि हेगारना लाबोदोंमोन लोगोफोर। दिनैनि ब्लगानो जाहैबाय दुर्गा मन्दिराव थगि हेगारनाय जिबायदि अखा हादों लोगोफोर नायलांबाय थादों आंनि ब्लगखौ।